bagay sungkini baik tongkha jara double. Bazaar जाना तुम्हें टेंट लगी Lagi kau nak lagi. Successful finally finally yang menerima panggilan jadi sobat lagi top dari bagi Nonton online kembali bagai jadi tetap harus pantas saya buat ketika ini presiden bersama segera awas sebelum jatah atau jatah Pasal yang untuk ini orang banyak kali bagi Zoto Nado Koyo. Jadi
ভূমিকা তিনি বলেছেন প্রদান করব যত মিডিয়া পার্সন जों दिनै 10 पॉइंट चार्टर ऑफ डिमांड तुये दिनै तिब्राम थाबाय जों जे दिनै डेपुटेशन डेलीगेट थानाय रक जों जत जगह दिनै सेंट्रल नि टीडब्ल्यू नि वाइस प्रेसिडेंट दिनै गथरा दिनै बाय बिनामाला दङ दिनै ब्लक नि वाइस प्रेसिडेंट केवाईटीएम नि प्रेसिडेंट दिनै टीडब्ल्यू नि प्रेसिडेंट जों 10 पॉइंट ऑफ चार्टर डिमांड तुये जों दिनै बिदिन थानाय डेपुटेशन देखा डिमांड यागल जों जाने रिपोर्ट बनायनाय सुरो रिमुं सुमिया जों आबो ऑफिस रिपोर्ट नायनाय ते जनो बरक जगह 1 2 3 बरक जनो दिनै 5टा पॉइंट अलरेडी कॉपी जनो फरवर्ड कर होका जे ओ माहाय उनाय ए 5टा पॉइंट बरक बुसकानि साबटा मिसिं जनो क्लियर खायनाय जों दिनै मने बिसिं तिमनो साइ सामानका चिनो जा चार्टर पॉइंट न जों सामानका बरक जनो 5टा पॉइंट धरगाते 5टा पॉइंट बरक वीक गाबनो बुसकानि सालो बुसकानि साबटा मिसिं जों चार्टर ऑफ डिमांड मिसिं बरक बुसु जति फुलफिलमेंट खाय बुसु जति बरक उना फॉलो खाय जों गाबनो नायनाय आबो नायमानि यागलो जदिं याके जों बुसकानि हो तेबो चबा कटर नाय दिनै जे कटर मा अनेक कटर जेब्रा हासो कैसे रेकर्ड दंनि थाखाय आंनि बागै जों बुसकानि सालो बरक चिनो जे बिसिनि आन्दाराव जेकुनु डेभलपमेन्ट खायदानि जोंनि बिसिनि जे चिनि विधानसभा नि उजानि जे कुप्लाइन जा चिनि एम हिन्दि चिनि अपोजिशन लीडर हिन्दि बनि कन्सेंसर कोनो डेभलपमेन्ट सामुंगो बनि मुसुदि खायनांगला आंनि बागै जों कैसा क कटरनो सावै बरनो सायखांगा गेमनो जों दिनै बुसकानि साबटा बिसिंगो जों मानमनि परे हायनि हाय पेस नि बिसिंथि जों क्लियर खानै चिनि आमचिनि चिन पाब्लिक रंगलै ते ब्रासनि जत पाब्लिक रंगलै